Praise the Lord, खुलुमबाय लोगोफोर। बे समाव मोनसे गुसुं नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै फैदों। नैबे जाबाय बिथां रतन नार्जारि आरो नैबे साखाथियाव जिरायनाया जाहैबाय सोरांसिन नार्जारि बिनि बिहि। बिथांमोनहा मा जादोंमोननो सानब्रेनाय बेमार जादोंमोननो, माने गोसोआ स्थिरता नङामोन, बेले बेजे जाबाय थायोमोन। बिथाङा बेबायदिनो हप्तासेसो जादोंमोन होनना बुंदों। बे हप्तासेनि गेजेरावहाय न' खाथिनि जि बिमायंआ बे खासुत्रा सेन्टाराव फैबाय थाग्राखाय बियो बिसोरखौ लानानै फैदों आरो बिसोरो इसोरनि खाथियाव फैनानै आश्रय लाफैदों आरो इसोरनावहाय आरज मदद लाफैदों। बे आरज मददनि गेजेरजों बिथांमोना दिनै 7 दिन उखैहाब आरजनि गेजेरजों सोखाजानायखौ मोनबाय। बिथांमोना गावसिनि खुगाजों दिनै स्वीकार खालामदों। बै अब्ला बिसोरनि टेस्टिमनि होनायखौ जों खोनासंनि लोगोफोर। प्रेज द लर्ड। फंबायना मा नाम? आंना रतन नार्जारि। मा गामि? दलरपारा। डिस्ट्रिक्टआ? डिस्ट्रिक्ट क'क्राझार। ओमफ्राय बे सोर? बे आंनि हिन्जाव। मा नाम लानि ना? सोरांसिन नार्जारि। सोरांसिन नार्जारि। ओमफ्राय ओरैनो मा जादोंमोन? सानलाबायनाय जादोंमोन। औ। उसुख बादाम मोनोमोन ना? उसुख बादाम मोनलाबायनाय जादोंमोन। ओमफ्राय बारा थाल मोनामोन ना? थाल मोना आंबो। ओमफ्राय सानबेसे जाया ओरैनो? सप्तानै जादों। सप्तासे जादों। ओमफ्राय दा नों माबायदि मोनखो? मोजाङानो मोनदोंमोन। मोजां। गोसोखौ स्रां मोनबाय? गोसोखौलाय मोजां मोनदोंमोन। दा उसुबिदा मोनला? जेबो मोनथ'वाखैमोन। सानबेसे फारसेन थाखो बाहाय? 7 दिन। 7 दिन। 7 दिन। ओमफ्राय 7 दिन फारसेन थानानै हामबाय? औ, मोजाङानो मोनदोंमोन। मोजां मोनो। दा गोसोखौ उसुबिदा मोनला? जेबो मोनाखैमोन। ओमफ्राय बेमार जानायनि सिगां बहाबा थाङामोन? आङो डक्टरनाव थांदोंमोन? थाङाखै। थाङाखै? थाङाखै। अजाफोरनाव? थाङाखै। जेरावबो थाङाखै? थाङाखै। बे सेन्टारखौ बोरै मिथियो? माबा जोंहानि न' खाथियाव आयं दङ। इयाव फैबाय थाखायो, थाफैग्राखा नालाय। ओमफ्राय बे आयंआ लाना फैदों। खिथाबाय आरो? खिथाबाय, औ। नङाबाथ' मिथियो आरो बेयाव सेन्टार दं होननानै। ओमफ्राय नुफेराबो मिथियाबो। खोनानायल' जायोमोन आरो। बे आयंआ लाना फैदों। ओमफ्राय दा हामथारबाय? हामनायखौलाय मोनबायमोन। ओमफ्राय थांसै दा? थांनाय जायो, औ। न'खराव साबसे दङ? जोङो 3आनो दं। सोर सोर? फिसा हौवा सासे दं। दा नोंखौ सोर मोजां खालामगोन ओरैनो? इसोरा। जिसुआ। दे होमबा धन्यबादसै, सम फैदो दे। फैगोन।